Dipramota ayo lokthun Bubagara ayo lokthun Sini kebang madol ni je Dipramota na hamjage paine jeng khabai khubei lamsang jago 사나이야 기사. 통내로나 함바이. 디니제 바로 रामचंद्रघाट कन्स्टिट्यूशननि बिसिंग गलायजाक पश्चिम गुन्जबन एडिसि भिलेजनि बिसिंग बासि कब्रा गामियाव गोबां पार्टी हयते जे 22 फेमिलि दिप्रामथामा बुबाग्रान थानसाव फाइका ते आरो 71 बुटार फाइमा बागै जों तिनि बंनो लामसागो जे पालंगे साल तिनि बंनो फाइमा बागै जों खाबायखौ या लामसागोते बुबाग्रानि जे गेटा टिपालेन नि सामुंनो जों बुसां आखक तं बागै जों ते जारा दागो अ आमसायो जैनिं खायगा बंनो कयनाय फाइदि जों थानसाखाय पाल उंगै सालनुगै जे दाति न गेटा टिपालेन माना बागै जों पालखाय सामुं तांगायनाय